बिथांमोना चिरां डिस्ट्रिक्ट बामोनगावनि बिथांमोनाबो बे हांसो फिसाखौ आंनिफ्रायनो लांनानै बिराद मोजां बानायहैबाय आरो दा बिथांमोना फार्मिंखौ बिराद मोजां बानायदों बे 15 डेजनि आरो माखासेया 45 डेज जाबाय बिथांमोना बिराद गिदिर फार्मिं बानायदों आरो बामोनगावआव चिरां डिस्ट्रिक्ट बामोनगाव दा नोंथांमोनाबो दाउ फिसा नांगौबा बा हांसो फिसा नांगौबा आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन डिसक्रिपसनाव आङो लिंकखौ कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन आरो स्क्रिनावबो होना होगोन कन्टेक्ट नाम्बारखौ थाबैनो कन्टेक्ट खालामनानै आंनिफ्राय अर्डार होबानो जाबाय आरो